मोननानै बिराद गोजोननाय मोनदों आरो माने जि किउटार मोगथाङावबो नायनायनो लोगोफोर हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रोनाय थाबाय आरो बुथेथे मरखौ लानानै दायो आं माने गरमबाबो गानै जुमै ओंखारबाय आरो ओमफ्राय जोङो दायो बहा थांनो ओंखारदों नोंथांमोना भिडिअखौ नायजोबबानो जाबाय माने फुल भिडिअ नायब्लानो होमबानो बुजिना मोनगोन आरो लोगोफोर ओमफ्राय माने जाय आंनि चेनेलाव गोदानै नायदों नोंथांमोना साबस्क्राइब खालामना होलांबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय थौदो होमबा भिडिअखौ स्टार्ट खालामलांसै माने बिराद गरम लोगोफोर अब्लाबो माने एकदम अरा आरो ना ड्रेस पार्टिफ्रानो अरा मानो होनबा माइ गायनानै गोसोम गोफा जाजोबदो लोगोफोर महरफोरा ओमफ्राय माने गानबाबो जोमबाबो साजिया अब्लाबो माने ओंखारबाय नै बोरायबो ओमफ्राय लोगोसे फिसालाबो ओमफ्राय आंबो आरो थौदो होमबा आंजों लोगोसे दायो जोङो मोनां जाबाय लोगोफोर ओमफ्राय माने जोंहानि न'निफ्राय बांद्राय गोजान नंखाया ओरैनो 5 मिनिटसोल'नि लामा आरो लोगोफोर ओमफ्राय नै मोनबायबो माने अमाजों गारिजोंनो फैबाय जेला मोनफैबायबो आरो ना लोगोफोर मोनफैबाय लोगोफोर बड'लेण्ड CEM कापनि फुटबल बादायलायनाय जागासिनो दं आरो लोगोफोर ओमफ्राय बेखौ जोङो दायो नायनो थांगासिनो ओमफ्राय नै जागाया मोनफैबाय लोगोफोर जोंनि बे सालबारि उदियागुरि स्टेडियामावनो जायो आरो लोगोफोर ओमफ्राय दायो जोङो थांगासिनो नै लामानिफोर बायसा बेनार होदो आरो ना दायो जों मोनफैबाय लोगोफोर गारिनिफ्राय ओंखारबाय फै बाबा फै दिनैनि जोंनि हाबाफारिया दान्दिसे समनि उनावनो जागायसिगोन दिनै जोंनि आयदानि बादायारि हान्जा जोलुर बादायारि हान्जा मोननैबो टीमानो फारसे लेभेलनि गेलेनो दिनैसो माने नानिखौ माने लाइभआव नुदों आरो बिराद समायनाखा आरो माने मोगथाङाव लोगोफोर फेसबुक इउटुबफोरावसो नुबाय थायोमोन आरो ओमफ्राय जोंनि गामियावनो हाबा जाफैदो नै जा नानि एमटि आरो मोनदांथिया ओमफ्राय माने दिनै माने बे खेलायाव फैनानैसो लोगो मोनबाय माइ गायनायजों माने लोगो बेफोरबायसा मोनहैनाय जायाखै समनि आंखाल गामिनि थेवब्लाबो जा गथ' गथाय दं नालाय समखौनो मोननो नागिरा आरो मोजां ना खबरा मोजां दे दिनै फैदों आंबो ओमफ्राय माइसाय गायदों नालाय एकदम सेहेराफोरानो नायजाया समखे जाखे जाजोबदों ओमफ्राय अब्लाबो माने फैबाय आरो माइ गायनाय फुनायखौ दोनथ'नानैब्लाबो ओमफ्राय खाथिनो जा माने देंखोनि रानि इलिसा बर' आगैखौ लोगो मोननानै बिराद माने गोसोखौ बिराद गोजोननाय मोनदों आरो माने जि किउटार मोगथाङावबो नायनायनो लोगोफोर ओमफ्राय माने नाइटआवल' नुबाय थायोमोन आरो ओमफ्राय बिदि माने सानाव नुफेरामोन ओमफ्य माइ गायनाय बिराद अबस्थाया गाज्रि ओमफ्राय माइ गायनाय फुनायखौ दोनथ'नानैब्लाबो नों हमनो फैबाय आरो थेंक इउ फंनैसो होनना दै मिरिना ब्लग होबाय थायोना आब'आ ब्लग होबाय थायोना गासैबो साबस्क्राइब खालाम लाइक खालाम आरो नायबानो जाबाय आब'नि चेनेलखौ थेंक इउ नै दा जोंनि गेलेग्रा फोथाराव इलिसा बर' बयबो खेबसे आखाइ खबनानै बरायनांगौ बिनानावानो जाबाय इलिसा बर' दिनैनि बे जोबथा बादायलायनाय हाबाफारियाव जोङो बिनानावखौ देंखो रोजाबगिरि महरै हांख्रायनानै लाबोनाय जादों लोगोसेनो बिथांखौ जोंनि सालबारि स्पर्ट्स एस'सिएशननिफ्राय गांसे आर'नाइ बाजिजों मान बावनो थाखाय थियारि लोगोसे आं सारखौ जोंनि सालबारि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएशननि आफादगिरि सारखौ आङो गोथार आर'नाइ फालिजों मान बावनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय बे समाव जोंनि गेजेराव जोङो बे समाव जोंनि नैबे गेलेग्रा फोथाराव इलिसा बिनानावखौ गावनि मिलौदो देंखोखौ रोजाबनानै दिन्थिफुंनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय
खुलुमबाय बयनिसिमबो गासिबो मोजाङै दङ ना रायजोफोर मोजां ओके दिनै the first ever Bodoland CEM Cup 1.0 district level football competition दिनै नैबे प्रग्रामाव फैनानै आङो जोबोद गोजोननाय मोन्दों गावखौनो लाखि सानदों आरोना जिहेतु दिनै फार्स्ट एबारनि फार्स्ट जादों नालाय स' गावखौनो बिराद गोजोननाय मोन्दों दायो मेथाइखौ खनसै नामा रायजोफोर मा बुङो Are you ready to dance with me? Ready? जि गरम लोगोफोर दिनै माने सान्दुङा एसे खमखायसो आरोना बोथोरा एसे माने बार स्लिउ बारनायखायसो नङाब्लाथ' ओरैबायसा मेथाइ खनग्राफ्राबो खस्थ' मोनगौमोन आरोना जि मानसि जाखादो लोगोफोर दायो जों थांनोसै न'आव लोगोफोर इनिफ्राय माने खेलाखौ नायजोबासै आरो माने फिसालायाबो आंना जि बायसा दुस्थ' नालाय इखौलाय लानानै बहाथो खेला थुला नायबाय थानो सोलाबनो नङा होमबा लोगोफोर ओमफ्राय खेलायानो जाहैबाय जोंनि सालबारिनि दलसे इनिफ्राय बागाननि दलसेमोन आरो बागानपारानि ओमफ्रायो बागानपारानिया गलनै सोबायमोन ओमफ्राय सालबारिनिया गल सेलमोन आरो लोगोफोर बेखिनियानोमोन आरो लोगोफोर बाय बाय माने लोगोफोर खेला नायनो फैनाय भाजिनो बुहुत मानसिफोरखौ माने लोगो मोननानै बिराद गोजोननाय मोनदों आरो गोसोखौ लोगोफोर ओमफ्राय लोगोसे माने मा होनो मुंदांखा देंखोनि रानि मा होनो इलिसा बर' बिनानावखौबो लोगो मोनबाय ओमफ्राय लोगोसे एमटि बिनानावखौबो लोगो मोनबाय बेथ' आरो जों गामिनिनोखा ओमफ्राय लोगोसे आरो सुदेम सना इंकार माने लोगोफोर सल' खननायखौ एसे माने क्लिक होना होगोन ओमफ्राय दायो सल' खननायफोरखौबोथ' होजोबनो हाया लोगोफोर कपिराइट फैयो नालाय कपिराइट नाङो ओंखायनो माने आङो एसे मुद खालामनानै होनानै होगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय गरमाव मोनफैबाय लोगोफोर जेने तेने ओमफ्राय माने गरमजों जाबजों फारसेथिं गस्ला जि जोम फालि सालि लानायजों लांगा दख'ना गाननायजों ओरैबायसा गरम मानसिनि गरमजों दासो माने बार नांफैलायबाय लोगोफोर दै गिलासे गु लोंना लानोसै मटरनि गुसु